गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय आरो मावफुङैखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां सावरायलायनाय आरो गुलाय-गुजाय थासारिखौ नुनो मोनगासिनो। बेबादि समनि गेजेरावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे रोखा बिबुंथि लाखिदों। दिपेन बर' बिथाङा बुंदों, 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथानि उनाव मोननाय गोहोआनो 2020 मायथाइयाव मोननाय बिटिआर गोरोबथायावबो थागोन एबा बेनिख्रुइ बांसिन जागोन। जेरै बिटिसिआव मोन 40 बियाब दाफुंनो हादोंमोन, बेबादिनो बिटिआरआव मोन 40 बियाबनिफ्राय मोन 60 बियाब दानो थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो दङ। बेजों लोगोसेनो बिटिआरआव गोदानै सोसनजानाय गामिफोरखौ दानख'फिननायनि दाबिखौ लानानै बिथां दिपेन बर'आ बुंदों, बाउन्डारि कमिसनआ खेबसे इनक्लुजन खालामखांनायनि उनाव बेफोर गामिफोरखौ एक्सक्लुजन खालामनो हाया। बेखौ लानानै बर' हारिनि रायजो राजाफोरा जेबो गिनांगौ गैया। गामि दानख'नायखौ एबसु आरो एनडिएफबिआ माब्लाबाबो गनायथि होआ। सासे बर' आइजो अफिसारखौ मावख'नि सिङावनो देहायारि इनाय आखु बाहायदों सेनियर अफिसारआ गुबुननि नोजोराव मावख'नि सिङावनो गाज्रिनि बोलि जानांदों। सासे बर' आइजो अफिसार एबा एक्सटेनसन अफिसारआ तामुलपुर जिल्लानि मोनसे इन्डास्ट्रिनि एसआइ दुर्गा किंकर भट्टाचार्य मुंनि सासे गागि एबा सेनियर अफिसारआ गाज्रि आखु बाहायदों होननानै बर' आइजोआ मिथिहोदों। बर' आइजोआ फोरमायदों दि गावनि सायाव गाज्रि आखु बाहायग्रा दुर्गा किंकर भट्टाचार्यआ बे मावख'निफ्राय आजिरा लानो बारा गोबाव सम गैलिया। बे समनि गेजेरावनो सासे बर' आइजोनि देहानि प्राइभेट पार्टफोराव दांनानै इनायै गाज्रि आखु बाहायदों होननानै फोरमायदों। बेखौ लानानै बर' आइजो अफिसारआ दायनिगिरिखौ गोख्रों राहा एबा बेनि हेंथायै गोख्रों राहा लानांगौ होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ थोंजोङै खावलायदों। गोबां बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा रिहाबिलिटेसन मोनैनि जाहोनाव गोख्रों खुद्रिसारदों। माखासे दैदेनगिरिफोरा गासै बारग' एनडिएफबिफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो खोथा होदोंमोन, नाथाय दायो राजनितिकआव फैनानै गाव गावनि गादिनि थाखायसो खामानि मावगासिनो। थांनाय आगस्ट दानावनो बारग' एनडिएफबिनि रिहाबिलिटेसनखौ होनायनि खोथा होदोंमोन, नाथाय बे समसिमा होनाया बारलांबाय आरो सोलिफु डिसेम्बर दानाव होनायनि खोथा दंमोन, नाथाय बेनि सायाव जेबो खुगा बेखेवाखै होननानै बारग' एनडिएफबिफोरा बुंदों। दासिमबो बबेबा पुलिस स्टेशनफोराव आइसि गोदान फैयोब्ला दासिमबो हाजिर जाहैबाय थानांगौ, दासिमबो गोबां सासपेक्ट खालामो होननानै फोरमायथिदों। फेरेंगा आरो गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदों, बारग' एनडिएफबिफोरा 4 लाख रांनि थाखाय सोमावसाराखै, नाथाय बारग' एनडिएफबिफोरा बुंदों गासै बारग' एनडिएफबिफोरनो रिहाबिलिटेसन होगोन होननानै खोथा होबाय, नाथाय दायो बेनि सायाव हेंथा होदों होननानै अजद दैखांदों। जुदि गासै बारग' एनडिएफबिफोरानो मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ मोनाब्ला सरकारनि रिहेबिलिटेसन होगोन होननानै थगायबाय थानायखौ नेनाय नंला। थाबैनो गासै बारग' एनडिएफबिफोरा बिटिसि सेक्रेटारियेट आरो डिसि अफिसफोराव गोख्रों धरना होनाय जासिगोन होननानै बुंथिदों। बिटिआरआव फिन सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड एबा सुंद'यै CSBखौ फसंफिननांगौनि गोख्रों दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादआ। जाय समाव रायजो बेंगिरिनि खुंथाय समाव बिटिआरनिफ्राय सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ बोखांना लांफिनदोंमोन। बे बर्डनि गेजेरजों बिटिआरनि लाइमोनफोरा साख्रिनि गोनांथार खाबुखौ मोननो हायोमोन। मख'नो गोनांदि बिटिआरआव मोनसे समाव रायजो बेंगिरिया खुंथाय एबा सामलायबाय थानाय समावनो बिटिआरनिफ्राय सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ लानानै थांदोंमोन आरो बेनि उनाव माखासे बेले-बेजे जेंनाया सोमजिबाय थानायनि उनाव सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ फिन आरोबाव बिटिआरआव फसंफिननो एबा जागायफिननो गोब्राब जायो। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादआ फिन आरोबाव बिटिआरआव सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड एबा CSBखौ लाबोफिननो एबा फसंफिननो दाबि खालामदों। 2024 मायथाइनि हायार सेकेन्डारिनि जोबथा एबा फाइनाल आनजादनि रुटिनखौ आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ फोसावनानै होबाय। फैगौ 2024 मायथाइनि 12 फेब्रुआरिनिफ्राय हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादआ जागायगोन। जायफोर बिजाथिफोरा हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजाद होगोन, बिसोरो रुटिनखौ आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै डाउनलड खालामना लानो हागोन। थांनाय साननैसो सिगां क'क्राझार सहर बिधानपल्लीनि थागिबि तपन चक्रवर्ती आरो बिनि बिसि मधुमिता बेनार्जीखौ गाग्लोबनाय जाथायनि गुबै दायनिगिरि सुम्बु काहारा पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नाजानायाव आथिंआव गुलि गावजादों। जोखोम जानाय सुम्बु काहारखौ दायो क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो। उरिष्या आरो झारखन्डआव टेक्स बिफाननि सिग्रोमनायाव 100 कौटि रां मोननो हादों। गोबां गद्रेज सिङाव बान्डोलै बान्डोल रां सोनानै दोननायखौ हमनो हादों। उरिष्यानि बालांगिर आरो सम्बलपुराव टेक्स बिफाननि सिग्रोमनाया सोलिदोंमोन। झारखन्डनि लहारदागायावबो टेक्स बिफाननि सिग्रोमनायाव मोननो हायो गोबां रां।
फिन आरोबाव रेलगारिनि गिख्रंथाव जाब्रथाय जन शताब्दी एक्सप्रेस रेलनि गिख्रंथाव जाब्रथाय जन शताब्दी एक्सप्रेस रेलआव हरखाबै अर जोंदों। बे गिख्रंथाव जाब्रथायनिफ्राय गोबां दावबायारिफ्रा खैफोदनिफ्राय रैखा मोनो। उरिष्यानि भुबनेश्वर हावड़ा जन शताब्दी एक्सप्रेसआव कटाक स्टेशनाव बे गिख्रंथाव जाथाया जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे अरा रेलनि सिंनिफ्राय खामदों। गोबां सुबुंफोरनि नाजानायाव बे अरखौ लासैयै खोमोरनो हायो। मा जाहोनाव बे अरा माबोरै खामखो बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। बड'लेण्ड एम्फौ फिसिनाय मावथांखिनि गेजेरजों बि.टि.आर. सरकारा माखासे गोनां बिथांखिफोरखौ लादों। बड'लेण्ड एम्फौ फिसिनाय बिथांखिनि गेजेरजों सा 40,000 एम्फौ फिसिग्राफोर आरो सा 10,000 सि दाग्राफोरखौ थोंजोङै मदद खालामगोन। 2026-27 मायथाइनि गेजेराव रेशम दिहुनथाइखौ 2,000 मेट्रिक टनसिम बांहोगोन। बेजों लोगोसेनो एम्फौ फिसिग्राफोरनि आयखौ 1,50,000 रांसिम बांहोगोन। सामार्ट बिथांखिनि सिङाव सा 2,850 जि दाग्राफोरखौ मदद खालामगोन। लोगोसे बर्मा इन्टिग्रेटेड टेक्सटाइल पार्कआव इन्दि खुन्दुं दिहुनग्रा मिल गायसननाय जागोन। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।